आदिबासी गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ रुनिकाटा टाउन कमिटिनिफ्राय बरायदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा खोन्दो जौगाखां मावख'आव रुनिकाटा टाउन कमिटिया आदिबासी हारिनि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ गाजा गोमजायै बरायदों आरो मान बावदों। थांनाय सेप्तेम्बर दाननि 15 खालार खालि भारत सरकार आरो रायजो सरकारनि हेफाजाबजों आदिबासी हारिनि गासै मोनबा सोमावसारग्रा आफादजों गोजोन गोरोबथानि दैदेनगिरि बिरसा कामान्डु फर्सनि कामान्डार शिव बादल टुडुजों लोगोसे बिरसा कामान्डु फर्सनि सोद्रोमाफोर फारियै लुकु किस्कु, रकी सोरेन, देवान सोरेन, रबिन टुडु, समिराम हेम्ब्रम, बारका हेम्ब्रम, बिहार मुर्मु, राजेश हेम्ब्रमखौ रुनिकाटायाव गाजा गोमजायै बरायदों। रुनिकाटा टाउन कमिटिनि लोगो आफादगिरि महेन्द्र बसुमतारीनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय आदिबासी हारिनि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव रुनिकाटा बिसिडिसिनि मासिगिरि निरब नार्जारीजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर आरो जायगानि समाज सिबियारि लोगोसे रुनिकाटा टाउन कमिटिनि गाहाय नेहाथारि बिरदां मुसाहारिया बाहागो लायो। आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जों खोब गोजोनथाव बाथ्रा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे आदिबासीनि गेजेराव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों जे आदिबासीनि मोनबा जे सोमावसारग्रा आफाद बे आफादा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे मोनसे गोजोन गोरोबथा जोङो मोननो हादों। आं बे गोजोन गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन। आङो रुनिकाटा टाउन कमिटिनि जानानै आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जे बर'फोरजों जे मोनसे गोजोन गोरोबथा जे जानानै थांदों, बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरनि सिङाव, आसामनि सिङाव बा भारतनि सिङाव मोनसे आदिबासी जे सोमावसारग्रा मोनबा हान्जाजों दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांदों। जोङो मिजिं खालामगोन बे गोजोन गोरोबथाया जोंनि सान्थालि कमिउनिटिनि थाखाय बा सान्थालि हारिनि थाखाय मोनसे गोजोन मोनसे गोरोबथा जानो हाथों आरो जौगानायनि मोनसे गोरोबथा जानो हाथों, बेखौ जों मिजिं खालामो। आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा माखासे मोजां मोजां दफाफोर बाहाय जोङो निसय मोननो हादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो नुदों शेड्युलिं अफ आदिबासी कमिउनिटिस, जे आदिबासी कमिउनिटिसा निसय गावसोरनि लुबैनाय बायदि बे दफानि गेजेरजों निसय जौगानाय फैनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। 2 नम्बराव जों नुदों आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल, जे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों निसय आदिबासी हारिया मोनसे जौगानायनि मोनसे लामा बेखौ मोननो हागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 3 नम्बराव जों नुदों रिजार्भेसन इन एजुकेसन एन्ड इमप्लयमेन्ट। दा बिथांमोनहा माखासे रिजार्भेसन सोलोंथाइ बिथिङाव आरो साख्रि बाख्रियाव निसय बेबायदि मोननायनि जे राहा बे गोरोबथानि गेजेरजों निसय मोननो थांगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। आरो जोङो नुनो मोन्दों रिहेबिलिटेसन एन्ड रिसेटेलमेन्ट अफ आर्मस केडार्स, जायफ्रा दिनै 27 बोसोर बिथांमोना हारिनि थाखाय नांबाय। बे नांग्रा जोंनि मावथि बिथांमोना निसय थांनानै थानायनि मोनसे सुबिदा बे एकर्डनि गेजेरजों मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोङो नुबावदों प्रम'सन अफ कालचार, लेंगुवेज एन्ड कास्टम। दा बिथांमोनहा मोनसे जाथि हिसाबै दिनै बिथांमोनहा राव दं, थुनलाइ दं, हारिमु दं, बेखौ निसय जोथोनै लाखिनो थाखाय बा फोजौनांगौनि थाखाय नैबे एकर्डनि गेजेरजों निसय जाफुंसार जागोन, बेखौ आङो मिजिं खालामदों। হয়, মই আজিৰ দিনত বহুত আনন্দিত, কাৰণ আমি বহুত সংকটজনক আছিলোঁ। আমাৰ কাহিনীবিলাক সেইটো লৈ আমি বহুতে চেষ্টা কৰিছোঁ। আৰু আমাৰ বৰ্তমান বিটিআৰ লেভেলৰ যিটো CM আছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ অসমৰ CM মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰী, তেখেতক ধন্যবাদ নিশ্চয় দিব লাগিব। ইহঁতৰ সহায়ত, ইহঁতৰ বৰিষ্ঠ পদক্ষেপত যোৱা 15 সেপ্টেম্বৰ 2022 আমাৰ ভাৰত চৰকাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া নেতৃত্বত আৰু লগতে আমাৰ ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ সহায়ত আৰু অসমৰ ডাইনামিক লিডাৰ যিটো আমাৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ
সহায়ত আমাৰ যিটো আদিবাসী শান্তি চুক্তি হৈ গ'ল যিটো একৰ্ড হৈ গ'ল সি তাত আমাৰ বহুত খোজ আছোঁ মানে এনেকুৱা ক'ব পৰা নাযায় যে এনেকুৱা খুচি লাগিছে কাৰণ যিটো যোন জেগাত আমি আছিলোঁ তাৰ পৰা সিহঁতে আমাৰ সেই একৰ্ড থ্ৰু দি বহুত আগত লৈ গৈছে আমাৰ যিটো ঐতিহাসিক চুক্তি হৈছে সেইটো কাৰণত আমাৰ ছেকেণ্ডাৰীৰ লগে লগে আমাৰ অসমত যিমানকেইটা আদিবাসী আছোঁ লগতে আমাৰ ইয়াত আদিবাসী ক'ব গ'লে সান্তাল উৰামুণ্ডাৰ পৰা আমি বড়ো ভাই যিমানকেইটা আছোঁ চবেই আমি এটা প্লেটফৰ্মত আহিছোঁ আৰু সেইটোলৈ আমি উন্নতিৰ পথত যাম আৰু ভৱিষ্যতত ভাল কাম কৰিম এই একৰ্ডৰ থ্ৰু দি আমাৰ বহুত আশাবাদী এইটো কাৰণে বহুত আদিবাসী যে সমস্যাবোৰ আদিবাসীসকলে যিবোৰ সমস্যা আছে এই সমস্যাসমূহ আপোনালোকে শান্তি চুক্তিৰ যোগেদি সম্পূৰ্ণ কৰিব পাৰে বুলি আপোনালোকে আশা কৰিবনে হয় নিশ্চয় গেৰাণ্টি এইটো হ'ল আমাৰ প্ৰচেষ্টা যিটো ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰৰ লগত আমাৰ যিটো সমিল প্ৰীতি আৰু যিটো আমাৰ আলোচনা আৰু যিটো আমাৰ কাম যদি স্পীড গতিত যায় তেতিয়াহ'লে আমাৰ একৰ্ডৰ যিমানকেইটা দফা আছে অতি সোনকালে মই বহুত আনন্দিত কাৰণ আজি যিটো যোৱা 15 তাৰিখ 2022 ছেপ্টেম্বৰত মানে যিটো আমাৰ ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ আৰু আমাৰ চৰকাৰৰ লগত যিটো আৰু আমাৰ পাঁচটা সংগঠনৰ লগত যিটো একৰ্ড হৈছে সেইটো লৈ আমাৰ চিৰাং জিলাৰ ৰুণিকাটা টাউন কমিটিয়ে আমাক যিটো আদৰণি জনাইছে যিটো মৰম দিছে সেইটো মানে বহুত ফলাফ ল'বলগীয়া মোৰ বহুত এক্সাইটেড এতিয়াৰ সময়ত মানে এইখিনি সময়ত তেখেতক বহুত ধন্যবাদ দিব লাগিব আৰু প্ৰণামো জনাব লাগিব কাৰণ আমাৰ চিৰাং জিলাত কোনেও এইটো প্ৰগ্ৰাম কৰা নাছিল তেখেতে খুব মৰমেৰে বুজি পায় আৰু মৰমেৰে আমাক আদৰি এইখন আমাক এইটো মান সন্মান দিছে সেইটো কাৰণে বহুত ধন্যবাদ কাৰণ আমি চাবলৈ গ'লে যিটো 1993 BSc একৰ্ড হ'ল তাৰপিছত 2003ত আমাৰ BTC একৰ্ড হ'ল তাৰপিছত আমি যোৱা 2020ত আমাৰ BTR একৰ্ড হ'ল তাৰপিছতে আমাৰ এই 2015 ছেপ্টেম্বৰৰ 2022ত আমাৰ আদিবাসী একৰ্ড হ'ল আমাৰ একৰ্ডত মানে যিকোনো পিছপৰা অঞ্চল বৰ্তমান ক'ব গ'লে আমাৰ চিৰাং জিলাই বহুত পিছপৰি আছে আমাৰ যিটো মেপত ক'ব গ'লে গুগলত ক'ব গ'লে আৰু যিকোনো বাস্তৱত চাব গ'লে আমাৰ অঞ্চলটো বহুত পিছপৰা সেইটো কাৰণে আমাৰ যিটো একৰ্ড থ্ৰু দি বহুত আগবাঢ়ি ল'ব পাৰিম এইটো আমাৰ বহুত ডাঙৰ সপোন আছে আৰু বহুত ডাঙৰ চিন্তাধাৰা আছে আৰু সেই একৰ্ড থ্ৰু দি আমি বহুত আগলৈকে আগবাঢ়ি যাব পাৰিম এইটো আমাৰ বহুত আমাৰ মনত আশা আছে बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।